सयजखौनो जायाखै आहाराबो आंबोथ' खम नङा आंहाबोथ' गाज्रि मोनसे हुदा दंखायो सोरबाया जुदि आंखौ गाज्रि मिनिदोंब्ला बेखौ सोगाबफिननो हायागौ मानि ओंखाम खहाबखाया आंहा सोरबाया आंखौ रायदोंब्ला बेजों नांलायफिननो मोनाबाथ' आं गोजोनखाया आरो बे आंखौ खाननायावसो हमबावदों आंखि ओरैनो थानो हागोन माबा मोनसे फाला बदल खालामफिनाबा गोसोआथ' सानदों बिखुनजो हिसाबै थाथोंसै नामा होननानैहाय नाथाय माथो हाया मोनदों बिखुनजो होननानै बेसेबां सनमानाव दोनो सनमान दोनबाबो सनमानखौनो बुजिया आंबालाय बे हामजोसो दा बे हामजोबालाय बेसेबांनो धर्ज थानोलै मानसिनि मोनसे धर्ज थायो बे धर्जआ आहा जोबनो हमलांबाय बाल बायदि साल्ला बिबोनां सासेल' होननानै एसेबां दाव अनबाय खैफोदनि समाव आल्लाबाय दा बेनि थाखायनो आंसो बिखुनजोजों खानायाव हमनानै बोबथिंजादों अनबा अनजामारा मानसिफोरा अननाया मानसिखौ गोरोन्थि खालामारो माला रं नम्बर जालायदों लालायदों खारलायदों बाल बुरिया आंखौसो मोनदों आंनि मोजां आखल दिन्थिनाया आंनि मिलायना जानाया बे न'खराव गोरोबाखै ओहो हमदां हाबाय आङो मालायफोरबायदि उल्था उल्था नांलायफाग्रा बुलायफाग्रा बेबायदिसो जानांसिगोन होमबासो थिग जासिगोन बायदि मोनबाय आं बे न'खरावहाय आंनि बिखुनजा जेरै दुइथालिया रांखिनि जाबाय सुलि बिनि बे दुइ गुन जानांसिगोन आङो होमबासो बे बिखुनजा सन्थुष्ट जासिगोनदां गावबायदि जायैखायनो आंखौ बियो सैयाना र' बे मा बेनि बे दुइ गुन जानाय खिन्थिनोसै आङो होमबासो बुजिसिगोन बियो गावबायदि गाज्रि जाजानो लुबैदों आंखौ आंनि मोजां सोलिनानै जानाया मोजां जायाखै बिसोरनि थाखाय र' गाज्रि जानोसै आं गाज्रि ओंख्रिफोराव संख्रि गोबाब फानलु गोसा हालदै बारा होना होग्रा खालामनोसै आं होमबासो थिग जासिगोन गाज्रि साननो गोसो गैयाब्लाबो बिसोरनि थाखायनो सानजोबनो गोनां जाबाय बुंजोबनो गोनां जाबाय माखासे बाथ्राफोरखौहाय साल्ला खानाय दोंबैसो दं नोंनि बुखुजोबगोन आं नोंनि हाथायफोरखौ देखाजोबसिगोन आं साल्ला ओंखारबाव दिनैनिफ्राय नों दसेनिफ्राय ओंखारबाव नोंनि हान्थुआ दानस'ना होनो हायो ना हाया आंनो हाथाय देखायो ना खानाय हास'यो सावो ना हान्थु देयो नोंनि खोथा नाथाय आंनि गोरबो सिङावथ' अलंबारनि अननायखौ नोङो बरना गारहरनो हायाना आरो अलंबारसो होनबावदों नोङो सालि औ बुंबायानो थागोन जानायावनो खिनायावनो हासुनायावनो उन्दुनायावनो जिरायनायावनो गसंनायावनो थाबायनायावनो थांनायावनो थाथ'नायावनो गासैयावबो अलंबारनि नामाल' ओंखारगोन आंनि मेगन थाइनाय मोख्राया गाफ्रोमबो अलंबारखौल' नुखायो आंनि खुगाथिं आंनि गुन्थिथिं हां लागाफ्रोमबो अलंबारल' ओंखारगोन नायबाय था नों सिरि थागोन ना थाया आरो नों अलंबारनि नामखौ फंसेल' बुंबावोब्ला मोनबोबाय दा नोंसाजोखौ सोंदो नोंसाजोखौ आं नोंनि नोंसाजोखौ हरदों ना हराखै आं खार होनना थोनदोंमोन ना थोनाखैमोन सोंदो मालाया गोसथोलायदों लालायदों खारलायदों आंहासो दाय जादों आंहासो बुजादों अलंबार आं नोंनि गोजानाव फैनो गोनां जाबाय अब्लाबो आं नोंखौ बावाखै अलंबार दाबो नै नोंनि नामखौनो रायखांनानै दङ आङो नोंबो आंखौ दावखा रायखां अलंबार ए गथ'आ बेबायदिजों सिरि थानाय नङा हरलाय बिनि खुगाखौ बिसिना होनो रायलायनो हायै साला खोनासंनो हाला आंनि मेलेमा खारजोब्बाय एन्थलाफोरा खारनाय बायदि मान बायदि खारजोब्बाय आंनि मेलेमा खोनासंनो हाला आं अलंबार खुगाखौ बिसिनि आं होरो अलंबार बुंगोन ना बुङा नोङो हो अलंबारखौ बुंगोन ना बुंला गुन्थु खाख्लाबोना खुगा बिसि थेवबो आंनि खुगानिफ्राय अलंबार ओंखारबाय थागोन अलंबार जायखि जेखि जालायबाय थाहाय नायबाय थाया नोंसिनि एक्टिंफोरखौ खोनासंनो हालां अलंबार आयु थांनानै दानस'हैनोसै आं बेखौ दानस'हैनोसै आङो अलंबारखौल' मानो दानस'नो अलंबारखौ दानस'यै सिगां आंखौ दानस' मोथिया नामा नोङो आयै मालायनि बेबायदि अनलायनायखौ मालायनि गोसो थोलायनायखौ बेबायदि बोखायोब्ला पाप जायो होननानै नों मोथिया नामा जोंलाय माथो खालामदों जोंलाय अनलायनोसो नागिरदों दा जोंलाय संसारसो जालायनो नागिरदों दा मानो गासैयाबो हेंथा होयो नोङो आं बेबायदिनो बुरैनानै थानांगौ नामा
दाबो गोमथाजों एसेबां मा खालामजाखो आङो लांलाय लाबोलाय दोनफैजालाय आरो दाबो बेबायदि आयु आं बुरै गदा थासिगोन दामा बेबायदिनो बाथ्रायाथ' नङा नंगौमोन आं सानफ्लाङासै माथो नंगौथ' आंनि फिसाजोआ दागि थाखानाय थांदों आं मानो बोखाफ्लांखो दे आयै आं दासो सानफ्लांदोंथ' आरो नै दाउखा आइ जि जाबाय दे अलंबारखौबो दाउखाखौबो नों बावगारबावदो बे खनसेयाव बे बारावबा आं नोंखौ हेंथा होथारला आं नोंनि थाखाय बेबायदिनो हिन्जाव थैजानाय एबा हिन्जाव खारजानाय बेफोरबायदि मानसिखौनो आं नोंनो नागिरनानै होनोसै दे आइ दे नाङा आंनो नोंनि नागिरनायखौ नाङा आंनो नोंनो नागिरना ला गावहानो साला हुवा थैजाबाय गावहानो दाबो सासेबो हुवा नायना लाबोनो रोङाखै आंनो होगोन नोङो नाङा आंनो नोंनि नायनायखौ आंनो अलंबारखौनो नांगौ बांद्राय जाबाय दे नोंनि खुगानिफ्राय अलंबार सोदोबा दलद उन्दुना थादो माबा दिगदारसो दं ट्रेनाव गाखोनोसै आं ट्रेनाव थाइबानिनो ट्रेनाव गाखोनो मोनदों आं थाइबानिनो ट्रेनाव गाखोगोन गुवाहाटीयाव थांगोन आंहा गुवाहाटीयाव आंनि फिसायालाय माथो जानो हमखो मा ट्रेनाव गाखोनायनि आंगा जागो खोथा बुंलाबायखो बेलाय आंनि फिसालाया ना खर' गाज्रिफोरसो जाबाय बायबाय नामा बे जोंनि बिहामजोआनोथ' मानो बेबायदि आंनि फिसालाखौ अना खाना गारनानै मानो खारखो आंनि अलंबार फिसायालाय बेनो ना जाहोनो हायाखैमोन ना गानहोनो जोमहोनोखौनो हायाखैमोन ना मा ना अननायखौनो होआखैमोन मानो बेबायदि आंनि फिसाखौ आलायान्थानि गारनानै थांखो बे जोमैया जोमै नों दिनै थानायमोनब्ला आंनि फिसालानि सेराव आंनि फिसालाया दिनै बेफोरबायदि अबस्थायाव जाथारनाय नङामोन जोमै नों बहा थांखो सोरजों थांखो फैफिनदो नोङो फैफिनदो आंनि फिसालाखौ मोजां खालाम फैफिनदो नों गान खनदों आयै नों गान खनदों आबासना आं गान खनाखै सिन्था जादों आं सिन्था दुखु जोमैखौ रायखांदों आं बाबा नों बे मैयाव मानो गाखोदों ओंखार बाबा ओंखार गोलैगोन आथिं आखाइ बायगोन ट्रेनाव गाखोदों आं ट्रेनाव आयै ट्रेनाव गाखोदों फै नोंबो थांनोबा ट्रेनाव फै गुवाहाटीयाव थांगोन ना जोंहा ना बाबा बे ट्रेन नङा बे मैसो बे हालेवनायावसो बाहायो बेखौ गायनाय फुनाय बोथोरावसो बाहायो बाबा ओंखार मा ट्रेन जालाबायनांगौ बियो चाना बादाम नांगौब्ला आयै नोंनोबो चाना बादाम जागोन नोङो हो चाना बादाम ओइ दाउब' नों बिरै चाना बादाम लाना फैलाय नै आइया चाना बादाम जायोनो चाना बादाम आबा अलंबार दाउब'आलाय बोरै चाना बादाम लाबोनो हानांगौ जाखो बाबा नोंनि खरा थिगैनो दङ ना बाबा मा दाउब'आ चाना बादाम लाबोनो हाया बिदिब्ला हो दाउब'आ चाना बादाम लाबोनो हायाब्ला आं बेयावनो उन्दुनानै थानोसै दै होरो साइड आंनि बिसिनायाव मानो गाग्लिजोबखो नोङो आथिं लेथ्रा होरो खाट आं उन्दुनि खाट हा नोंनि बिसिना बेयाव ओइ बाबा बेयावलाय माथो बिसिना नुदों नोंलाय सिरि था आं उन्दुलांनोसै ओइ बाबा मा खालामनाय जादों नोङो बेफोरखौ मा फाग्ला खालामबाय थाखो नोङो बाबा उथि थौ ओंखाम जाहैनोसै बाबा फुंनिफ्रायनो नोङो ना दै गरदसे लोंदों ना सा गरदसे ना जानाय लोंनाय जेबो गैया बाबा थौ जाहैनोसै थौ माबा मोनसे जाहैनोसै थौ दाउखा जाबासो आं जागोन दाउखा जायाबा आं जाया आयै नङा बिदि नङा नों आरो मानो दाउखाखौ रायखांबावदों बिदि नङा जायालासिनो थाबा बोरै थांनानै थानांगौ जाखो दाउखानाव फन हरलाय दाउखानाव फन हर दाउखाया जादोंना जायाखै सोंदो दाउखा जादों होनबा आंबो जाखागोन सोरांस्रि बिहामजो नै बाबा अलंबारनि जानायखौ बेयावनो लानानै फैलाय नै अलंबार आं लानानै फैबाय दाउखा बहाथो दाउखा नुखो बेलाय अलंबार आंथ' नोंखौ बावनानै थाङाखैना नों मानो एसेबां फाग्ला बायदि जादों हो अलंबार नै जाफैदो आंनि आखाइजों आं नोंखौ दौनोसै दाउखा नों फैफिनगोन आंनि सेराव नों फैफिनगोन आं मिथिथारखागौ बहा दाउखा नुखो बियो सोरांस्रिखौनो दाउखासो नुखो ना माखो बेलाय आया मानसियालाय फाग्ला जामारबायसो ना माथो सोरांस्रिसोथ' सोरखौ दाउखा होनखो बेलाय बाबा अलंबार बहा दाउखा नुदों नोङो हो नोमबाजैसो इयो नोमबाजै होरो साइड हो आइ दै बे फिसालाया फाग्ला जामारबाय बिबाजैखौनो बु दाउखा नुलाबायखो आंखौसो जि गोसा नाख्रांबाय ओरै
बेनोबा दाखालि मोसौजों बुद्रु जानानै गोलैनानै सिङाव बायना दंखायो मोजां जाखायाखै आरो दिनैनो आंखौ नाख्लायबावबाय बाबा दे दौदो दाउखा सना दे नोंनि आखाइजोंसो आं जागोन आइदै अलंबार नों आइखौ मानो नाख्लायखो आरो आं सोरांस्रिसोथ' नोंनि नोमबाजैसो आंखौलाय मानोथो दाउखा बुंबाय थाखो नोङो आं दाउखा नङा अलंबार आं सोरांस्रिसो अब्ला दाउखाया बहाथो दाउखाखौ बहा सिखोमाखो नोंसोरो हो दाउखाखौ बहा सिखोमाखो आंनि सेनिफ्राय बहा लानानै थांखो दाउखाखौ लाबो आंनो दाउखा नङाब्ला आं थैगोन ओइ आयै बिदिजों जानाय नंला आं अलंबारनि हालोदखौ गाज्रिनि सायाव गाज्रि नुलांबाय बियो बेबायदि दोनबाय थायोब्ला हयथ' गाज्रि जामारसिगोन आयै जोमैखौ नागिरनायनि मोनसे राहा दङ मा राहा लामा दं बिहामजो बबेयाव नागिरनानै मोनगोन बिबा बबे खनायाव थाखोमानानै दङ आयै बियो जेसेबांखि थाखोमानानै थाया मानो जेसेबांखि गोथौ जायगायाव थाया मानो बेखौ जोङो मोनथारगोन आयै जोंहानि न'आव इउटुबार सासे लिंहरनानै जोमैनि सोमोन्दै जोङो बुंनानै होनोसै जोमैनि आखायावथ' मबाइल दङना आरो अलंबारनि अबस्थाखौ दिन्थिगोन अब्ला जोमैया गावनि फिसायनि हालोदखौ नुनानै अनखांनानै बियो फैफिनगोन आयै दे बिदिनो खालामनाय जाथोंसै नाथाय सोरखौथो लिंहरगोन दं मानसि आंनि सासे लोगो इउटुबार दङ आं बेखौनो लिंहरगोन उर्ला पुतला चेनेलनि आंनि आंगो लोगोफोर दिनैनि भिडिअ'आ एसेयावनो जोब्बाय दिनैनि भिडिअ'खौ नायनानै माबोरै मोनखो कमेन्टआव लिरनानै खोन्थाहरदो आं मोजां मोनगोन आरो जायफोरा दाबोसिम आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो लोगोसे गाबोननि फैनो गोनां भिडिअ'खौबो नेनानै थादो लोगोफोर ना मा होनो बाय बाय